Kristo सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो प्रभु जिसुनि मुङै जय मसीह आरो साफ्रोमनिसिमबो गोजोन फुंबिलि सफै अनजाग्राफोर जोङो इसोरनि बोसोननि फारसे थोंजोङै जोङो नायनि एकरन्थियारिनि लिरनाय 15 अध्याय 47, 48, 49 खौ जोङो नायगोन। 1 Corinthians chapter 15 verse 47, 48, 49 बेयाव बुंदों जाहैबाय सिगांनि आदमा बुहुमनिफ्राय बियो हाजों दाजानायसो नैथि आदमा सोरगोनिफ्राय। आं दाखालि बावै बुंदोंमोन जाहैबाय बेयाव मुर्ति खुलुमनायनि बागै आङो बेयाव बाथ्रा बुंदोंमोन आरो जिहेतुनिखि बिदिनो जिसुनि मुर्ति बानायनाय एबा बिदिनो मुर्ति दानानै बिदिनो खुलुमनायनि बागै आङो बाथ्रा बुंदोंमोन। आङो बेयाव बुंदोंमोन जाहैबाय बेबायदि खुलुमोबा मानसिखौसो खुलुमनाय जागोन होननानै बुंदोंमोन। आं बेवहाय मानसिखौ खुलुमनानै जागोन होननानै बुंनायनि रिजोना जाहैबाय जायफ्रानि एक्टरफोर जायफ्रानिखि एक्टिं खालामदों बिसोरनि महरखौसो बेयाव होनानै बेयाव खुलुमनाय जादों। आं बिनि बागै आङो बेखौसो बुंदोंमोन। खायफा गोरोन्थिबो बुजिदोंबो जानो हागौ, गोरोन्थि मिसआन्डारस्टेन्डिं जादों जानो हागौ। बेयाव जिथुनिखि मुर्ति खुलुमनायनि बागै आङो बुंदोंमोन। आरो जुदि नोंथांमोना बाइबेलावहाय बेबायदि बुंनाय जुदि मोनोब्ला अन्नानै आंखौबो खोन्थाबानो जाबाय, आंनोबो बिजिरनानै खोन्थानानै बाइबेल पद हरनानै आंखौबो बेखेवनानै होबानो जाबाय दि बाइबेलाव जुदि बिदि दङब्ला जिसुनि मुर्ति दानानै खुलुम, जिसुनि मुर्ति बानायनानै बिदि फुजि, बिदि सिबि, बिदि खुलुम, बिदि गं होननाय जुदि दङब्ला, बबेबा जुदि थिनदोंब्ला, बबेबा जुदि लिरनाय मोनोब्ला आंनोबो खोन्थाबानो जाबाय। बे बाइबेल पदखौ आंनिसिमबो दैथायहरब्लानो जाबाय। बेयाव जाहैबाय बे बाइबेल पदआव जेब्लानाखि नोंथांमोना गोजौनिफ्राय ओरै गाहायसिम नोंथांमोना फरायगोन बेयाव 48 आवहाय बेखौनो बुंदों जायफ्रा बुहुमनि बिसोरो सिगांनि हाजों दाजानाय मानसि बादि, जायफ्रा सोरगोनि बिसोरो सोरगोनिफ्राय फैनाय मानसि बादि। जोङो जेरै हाजों दाजानाय मानसि बादि जादों बेबादिनो जोङो सोरगोनि मानसि बादि जागोन। बेयाव जाहैबाय रिजारेक्सननि बेवहाय बाथ्रा बुंदों। जिसुआ थैनानै थांखांफिननायनि बाथ्रा बुंदोंमोन। सिगांनि आदम होननानै बुङोब्ला जायानोखि फार्स्ट आदम हिउमेनमोन, बे बुहुमनि मानसिमोन। आदम आरो हवा जायखौनोखि एडेन बागानाव दोनदोंमोन बेखौ जाहैबाय हाजों दाजानाय जादों। बिसोरो मोनसे मेटेरियेल हमनानै ला, जेनेबा बुहुमनि बिदिनो हाजों बिसोरखौ दादों। नाथाय बेयावहाय जिथुनिखि नैथि आदम होननानै बुंदों बे जाहैबाय जिसुखौ बेयावहाय बुंदों, बे जाहैबाय सोरगोनिफ्राय होननानै बुंदों। बे रिजारेक्सननि बाथ्रा बेयावहाय बुंदों। आरो खायफा बेखौ सानदोंब्ला दि मुर्ति दानानै खुलुम, मुर्ति बानायनानै खुलुम होननानै बेखौ जुदि नोंथांमोना साननानै हमनानै लादोंब्ला एकदमबारे गोरोन्थि जागोन, एकदमबारे भुल जागोन। सिगांनिफ्राय गोजौनिफ्राय जुदि नोंथांमोना फरायबोयोब्ला मोजाङैनो नोंथांमोना बेखौ बुजिसिनगोन। आं बेखौनो बुंनो नागिरदों दि आं रावखौबो आघात होनायनि थाखाय, माबा मोनसे दुखु होनायनि थाखाय, लाजि फोनांनायनि थाखाय आं बेयावहाय बाथ्राखौ बुङाखै। आं सिगांनिफ्रायनो बेखौनो बुंदों। नाथाय इसोरनि बोसोना जेखौ बुंदों, जेखौ होनदों रोखा रोखायै बेखौसो आङो बुंदों, बेखेवनानै होदों। अन्नानै गोरोन्थि बुजिनो नाङा। बेखायनो आं बुंनाया दि नोंथांमोनाबो बेबायदि मोनसे बाइबेल पद मोनोब्ला, बेबायदि इसोरनि थिननाय, इसोरनि बुंनाय जुदि नोंथांमोना मोनोब्ला दि मुर्ति दानानै जिसुनि मुर्ति एबा बिदिनो इसोरनि मुर्ति बानायनानै खुलुम, फुजि, सिबि होननानै जुदि मोनोब्ला अबेबा दङब्ला प्लिज आंनोबो दिन्थिगोन, आंनोबो बेखेवनानै होगोन। मानोना बाइबेलाव बेखौसो बुंदों 1 करन्थियारिनि लिरनाय 3 अध्याय 16-17 पदआव नोंसोरो गावसोरनो दि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआ दि नोंसोरनियाव दं नोंसोरो थारैनो मिथियाना? बिनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बिखौ संहार खालामगोन। मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ। बेयाव बेखौसो बुंदों दि इसोरनि जिउआ नोंसिनियाव खामियो, नोंसोरजों लोगोआव थायो। बे आखाइजों बानायनाय गिदिर गिर्जा न' माबा मोनसे बानायनायाव इसोरा थाया, नाथाय इसोरा थायो, इसोरा खामियो जोंजोंसो, जोंनि गोसोआवसो। आरो बेखायनो बुंदों दि इसोरनि न'आ नोंसोरनो, इसोरनि जिउआ नोंसोरनियावनो खामियो।
आरो जायानोखि बेखौ संहार खालामगोन आफायाबो इसोराबो सानसे बे मानसिखौ संहार खालामगोन होननानै बुंदों। नोंनि गोसोखौ जुदि नोङो मैला खालामनानै लायोब्ला नोंनि बे इसोर थाग्रा न'खौ नों जुदि बेफोरबायदि संहार खालामनानै लायोब्ला गाज्रि साननायजों गाज्रि जाग्लुं लोंग्लुंजों गाज्रि हाबाफारि मावनायजों नों जुदि गाज्रि खालामनानै लायोब्ला मैला खालामनानै लायोब्ला इसोरा बुंदों बे मानसिखौ बे बेक्तिखौ सानसे धंस खालामगोन नस्थ खालामगोन बेखौसो बुंदों। इसोरा खुनु गिर्जा न'आव एबा माबा मोनसेयावहाय बियो थाया नोंनि आखाइजों बानायनाय नोंनि आखाइजों सोरजिनायाव थाया बेखौसो इसोरनि बोसोनावहाय दिन्थिदों। आं बेखौनो क्लियारिफाइ खालामनो नागिरदोंमोन। अन्नानै गोरोन्थि साननो गोरोन्थि बुजिनो नाङा आरो आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंदोंब्ला माबाफोर जुदि दुखु मोनहोदोंब्ला प्लिज अन्नानै निमाहा खालामगोन। मानोना आङो दाखालिनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो आं जेब्लानोखि बेयावहाय बे चेनेलाव इसोरनि बोसोनखौ शेयार खालामबाय थादों आं बेयावहाय बेखौल' बुंगासिनो दङ सोरगो नोरोगनि बाथ्रा बासायजानायनि बाथ्रा जिउआवहाय गोथाङै थानायनि बाथ्रा जिउआवहाय बासायजानायनि बाथ्रा जिउआवहाय नैथि थैहैनायनि बाथ्रा आं बेखौल' बुंबोगासिनो दङमोन। मिथिया आंबो मानो बेबायदि बुंगासिनो दङमोन आंनि गोसोआवहाय मानो बेफोरनि बागैल' गोबां साननायफोर फैबाय थादोंमोन गोबां बेफोरनि बागै आंनि गोसोआव बाथ्रा बुंबाय थादोंमोन जायनि जाहोनाव आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनाय जादों बुंनाय जादों। मानोना बे बुहुमा सानसे जोबगोन रावबो बे बुहुमाव अरायनि थाखाय थानाय नङा। नोंनि देहाया हाद्रिजों गोरोबलांगोन जों साफ्रोमबो मिथिगौ सानसे थैनानै थांगोन होननानै। नाथाय बे थैनायनि उनाव दि मोनसे जिउ दङ मोनसे थांनानै थानाय दङ बिनि थाखाय नोङो थामथिम नंगौना नङा आरो जि बिसयनिखौनोखि जि बाथ्राखौनोखि आंनि गोसोआवहाय बुंबाय थादों गोबां सम गोबां मासनिफ्रायनो बुंबाय थादों नाथाय अब्लाबो आङो शेयार खालामनाय जायाखैमोन बुंनाय जायाखैमोन। आरो जेब्लानोखि मैयाहाय बिदिनो न'खर गिर्जा जादोंमोन फेल'शिप जादोंमोन जेब्ला बेयाव जथुमो जेब्ला मेसेज होग्राया मेसेज होयो बुंथिगिरिया बुंबाय थायो इसोरनि गाहाम रादाबखौ अब्ला आंनि गोसोआवहाय बे मोनसेल' बाथ्रा बुंबाय थादों आरो गोबाव समनिफ्रायनो बुंदोंमोन आरो मैयाबो थानो हायाखै आङो बेयावहाय बे बाथ्राया आंनि गोसोआवहाय बुंबाय थानायनि थाखाय दि बेबायदि गोबां जायगाफोराव गोबां डिस्ट्रिक्टफोरावहाय जोंनि बे बड'लेण्डआवहाय गोबां मण्डलिफोरावहाय दिनै सेरखाय फेरखाय जागोन। मानोना मेन्दाखौ मेन्दा थख' खालामनाय जासिगोन बोरमाखौ बोरमा आलादा खालामनाय जासिगोन। मानोना गोबां जायगाफोरावहाय इसोरनि जिउआ खामानि मावगासिनो दङ आरो बे खामानिखौहाय गोबां लिडार्सफोरा गोबां दैदेनगिरिफोरा दिनै होबथानो नागिरदों गोबां बिदिनो हुदा आयेन बानायग्राफोरा गोबां होबथानो नागिरो गोबां सदबनानै दोननो नागिरो नाथाय बे दा दोनखोमा जानाय नंलिया दा नोंथांमोना बेखौहाय होबथानो हानाय नंलिया। गोबां डिस्ट्रिक्टफोरावनोखि गोथार जिउनि हाबाफारिफोरखौ होबथानानै दोनदोंमोन खानानै दोनदोंमोन बेफोरखौहाय मावनो होआखैमोन जाफुंहोआखैमोन दा नोंथांमोना बेबायदि हानाय नंला आरो बेबायदि जुदि खालामोबा नोंथांमोननि मण्डलियाव गोबां दावराव दावसि फैसिगोन गावलायलायगोन नोंसोरो गावसोरजोंनो गावसोर सेरखाय फेरखाय जागोन। दा जेखौनोखि बोसोनाव बुंदोंना जहरनि लिरनाय 10:26 पदआवहाय नाथाय नोंसोरो फोथाया मानोना नोंसोरो आंनि मेन्दाफोर नङा आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो आं बेफोरखौ मिथिगौ आरो बेफोरो आंनि उन फैयो आङो बेफोरनो जोबनो गैयै गोथांखौ होयो आरो बेफोरो जेब्लायबो आद्रि जानाय नङा आरो रावबो आंनिफ्राय सेनानै लांनो हानाय नङा। आंनि आफा जायहा आंनो बेफोरखौ होदों बियो बयनिख्रुइ देरसिन आरो रावबो आफानि आखाइनिफ्राय सेनानै लांनो हाया। दा गोबां डिस्ट्रिक्टआव गोबां जायगायावहाय बेबायदि जागोन आरो सिं बेबायदि गोबां जागासिनो दङ सेरखाय फेरखाय जानाय गावजों गावनो दिनै गावस्रालायनाय मण्डलिया गुबुन गुबुन जालायनाय बेबायदि जागोन। गोथार जिउनि हाबाफारियाव जायफोरानोखि सोनारो फोथायो बेफोर बिसयखौ बिसोरो गुबुन जागोन आरो जायफोरानोखि दिनै संसारि बायदि नियम मात्र नाम मात्र ओरैनो थांलाय फैलाय जिउआव जेबो गैया नोंसोर आलादा जागोन।
आरो रावबो बे इसोरनि हाबाफारिखौ बे गोथार जिउनि हाबाफारिखौ खोबनानै दोननो हानाय नंलिया, बन्द खालामनो हानाय नंलिया। नोंसोर नाजाबायगोन गोबाङानो, नाथाय बेबायदि खालामनो हानाय नङा। स्पेसियेलि बेबायदि गोबां गिदिर गिदिर दिनै एस'सिएशनफोर दङ, दिनै गोबां गिदिर गिदिर मण्डलिफोर सालायो, दैदेनो। बेयावहाय जाहैबाय गोबां प्राय लिडार्सफोरा दिनै गोथार जिउनि हाबाफारिखौ होबथादोंमोन। प्राय लिडार्सफोरा दिनै बेयावहाय इसोरनि गोबां एन'इंटिं गोनां दासफोरखौहाय दिनै बेयावहाय होबथानानै दोनदोंमोन, बन्द खालामनानै दोनदोंमोन, फैनो होआखैमोन। नाय, बेखौनो गोसोआव ला, गावनानैब्लाबो गोजान जानानैब्लाबो बिसोरो जायफ्रा इसोरनि लागै गांनाय दङ, इसोरनि जिउनि फारसे, इसोरनि बोसोननि फारसे, बेबायदि मानसिफोरनिफ्राय, बेबायदि सिङाव थानायनिफ्राय, बेबायदि आन्दाराव थानायनिफ्राय ओंखारबोनानैब्लाबो, गोजान जानानैब्लाबो बैफोरबायदि मानसिनि बुंनायखौ खोनासंगोन। बेबायदि इसोरनि बुंनायखौ बिसोरो गोसोआव लागोन, नागिरबायगोन। बेनिखायनो बुंदोंना बोसोनाव, आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो, आङो बेफोरखौ मिथिगौ होननानै बुंदों आफाया। नोंथांमोना दा बेबायदि खालामनो हानाय नंलिया। आरो गोसोआव ला, नोंथांमोना जुदि बेबायदि खालामोब्ला नोंसोरनि मण्डलियाव दा सेरखाय फेरखाय जानाया फैसिगोन आरो गोजान गोजान जालायगोन। आं बुंनो साना, बुंनो थाङा बेफोर डिस्ट्रिक्टनि नामखौ, बेफोर जायगानि नामखौ, बेफोर चार्चनि नामखौ, आरो आं रावखौबो बदनाम खालामनो थाखाय आङो बेवहाय सानाखै। नाथाय जेखौनोखि आंनि गोसोआव जि बाथ्राखौनोखि बुंबाय थादों, थानो हायिलाय आङो बे बाथ्राखौहाय दिनै बुंनाय जाबाय। मे गड ब्लेस इउ। इसोरा साफ्रोमखौ बोर होथों। आमेन।